देग्लायनि बैसागो फोरबोआव जोंनाव साबेसे बारदै सिख्ला फैदोंमोन बा फैनो हाखो 1 2 3 बैसागो बोथोरखौ जोङो नैबे बारदै सिख्लानो फोरमायसिगोन बिथांजो मोनानो जोंनि बैसागोनि देग्लायनि बोसोरनि बारदै सायख'गिरि बारदै सिख्ला मिथिनायजों फैफानाय मोसाखावरि बरदै सिख्ला बेखायनो दिनैनि मोसानायनि बिथांमोना सायख'जानायब्लाबो जोङो दाखालि रायखानाय जादोंदि जोङो इयुनाव बिथांमोनखौ जोङो गुबुन गुबुन मेल मिथिंफोराव दैथायहरगोन होननानै बेबायदि बैसागुनि फोरबोफ्राव जों दैथायहरगोन होननानै जोङो उदालगुरि जिल्लानि सिगाङावनो बबेबा ओनसोलाव जुदि जायोब्ला जायफ्रा दिनै फार्स्ट सेकेन्ड थांदों बा थार्डसिम थांदों बिथांमोनखौ जोङो जोंनि जायगायावल' लाखिया गुबुन जोङो होनोसै रेडी
दसे गिदिंबाय था दसे गिदिंबाय था जोब्बाय जोंनि जौस्राङाव मोसागोन जोबथा बादायनाय बेनो जाबाय बोराय बुरै बैसागु जानाय मोसानाय जायफोर बिथांमोन सायख'गिरि बिथांमोना जेराव खिथायालासिनो जायगायावनो थानानै जोंनि नैबे जोबथा जिथु बादायनाय बे बादायनायखौ सायख'नो थाखाय आं खावलायदों मानो होनबा समा गैला बेनो जोंनि जोबथा बादायनाय बोराय बुरै बैसागु जानाय मोसानाय साखाफारा जानांगौ थाबैनो बोराय बुरै साफ्रोमखौबो खावलायदों
이거 자세히 온다면. Gamiao Bwisagu Rongjanai itu